आंबो नोंजों उन्दुगोन। Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोन गासिबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन रस्टिं भिडिअ आरोना। बे कमेडि सानना रस्टिं सानबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन बिगुमै बिबोनांनि सायाव आरोना। सानै बिगुमै बिबोनां दं आरोना। ओरैबायदि गाजा एक्टिं बानायो। सोर डाइरेक्टरा मा बुंनायमोन बेबा बेबायदि खालामो होननानै ओरैबायदि हिट, ओरैबायदि हट, ओरैबायदि साननाय मा बुंबावनो आरो लोगोफोर नोंसोर नायग्रोदो आरोना भिडिअखौ जोबजासिम आं खिना फैग्रोनि नोंसोर नायग्रोबाय था ओमफ्राय जोब्बाथाय फैना रायज्लायफिनगोन। उन्दुनोसै गुमै? औ उन्दुनोसै। गाबोन थाब सिखारनांगौ ना। मानोहाय? फरायसालि हमहैनांगौ गाबोन। आंबो नोंजों उन्दुगोन। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ हामालै थै माबायदि मानसिलै नोंलाय? मोजां बायदि मानसिलै आं। लाना नै बावदासो नोङो। जौसे बाजिल' दङ। एटिएम कार्डखौ हर। माबाखैलै सार न'आव दङ। थगायदों। मुलि हगारनोसै आं। नाङा नाङालै गावनालै सार नाङा। मा दै गदों? आसुदै गदोंलै। गजब बेइज्जती है। गय जानि जोंहा गुमै। गय जानो बादोंमोनलां। बिबोनां खावनायखौनो जाया नामा? खत्त' बिगुमैफोरा बिबोनांनि गय खावनाय मोनजायैनि खाफाल बुयो। नोंहा जानोसो बाय'। गय खान्दिखौ आजावना लानानै आसियाव सेब हमनांगौहाय। हरामी हो बेटा। है नोंनिया फानसे बाराखा। बिदि हमो नामा? हमाला दानि दिनाव आब्रा जाबा जायाहाय गुमै। एसे सियान जा। नोंखौ दुस्ट' जाजानो लुबैयो आं। दुस्ट' जाहाय गुमै। देमसि ओइ देमसि आब' बहा दं मानसियालाय? ए दैसा सफैबाय? औ आयु खावलायावलाय मा नांजोबदों? मा नांदों? आयु मा गयजों मोदै गोजा? गयजों मोदै? औ गयजों मोदै गोजाथार माथो। लेथ्रा गुमैया गय जानाय खुगाजोंनो गय जानाय खुगा? हमख्रबनानै फुदुंदों। एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। दाखनासो जेन थेन खारग'दों। बेयावनो बेल्लाव बाबथाबनाय बायदि बाबथाबनाया। नुनायावसो गोमजोराब्राहाय गुमैया। सिं सिं सैतान हरताहाय। सिगाङाव नोंखौ जाबायसा? आं फुदुङाखैलै फुदुङाखै। लोगोफोर नुखाबाय नोंसोर माबायदि हिट, माबायदि एक्टिं साननायखौथ' मा बुंबावनो आरोना। मा बुंबावनो आंबो न'आवसो दं नालाय बांद्राय कमेडि बुंजाया बिदिनो सिरि सिरि रायज्लायथार लाइभबो होबावाखिसै आंनि रुमाव। लोगोफोर बेखिनियावनो जोब्बाय आरोना भिडिअआ।